Hello logoper, welcome and welcome back to my channel. Ang channel nonthangmanखौ आरोबाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं। ओमफ्राय नोंजों एसे काजलगाव थांनो नागिरदों आरो गाबोन 15 अगस्ट नालाय दखानफोरा माखासे बन्द जागोन बिनिखायनो मा नांगौ बेखौ लायखानोसै ओमफ्राय नै न'आव जोंना brown bread lah गाबोन जानो थाखाय दायो न' गोजामखौ बानायगासिनोमोन नालाय आं नोंथांमोननो देखायिया जि गोबाव जाबायना आङो भिडिअ लाबोगोन नोंथांमोननो ओमफ्राय दिनैहायो एसे गाजोल बायदिसिना लाबोनांगौ दङ आरो दखानावहायो बेखौनो लायनो थांदों हासबेन्डआ ओमफ्राय गाबोन जानो थाखायनो ब्राउन ब्रेड लाबाय गाबोनथ' 15 अगस्ट नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय जों जेबो बिदि अइली बुस्थु जाथ'वाखै आरोना लोगोफोर ओमफ्रायो बेखायनो बे ब्राउन ब्रेडखौ जायो आरो फुङावहायो नांथारगौ एसेल' जायो आरो बारा जाया मोननै जायो जोङो ओमफ्राय बेखौनो लांफैदों आरो दायो थानाया गोबावसै नालाय एसे खमायनो हाबाय आङो दायो आङो 58 जानानै दं आरो आंनि वेटआ 65 मोन ओमफ्राय जेब्ला आङो उनाव खिन्थालांबाय थानोसै आरोना दा बुंथ'ला आङो लोगोफोर ओमफ्राय हासबेन्डआ नैबे दखानाव नै बेयावनो लायदों नै न'नि माबा बुस्थुफोर नांबावो नालाय आरो कालार सालार होबावनांगौ भारा न' आरो भारा न'खौ रिपेयारिं खालामबाय गोजाममोन ओमफ्राय दायो कमप्लिट जानोसैयानो आङो देखायलांनो नाजाबाय थागोन दिनैहाय देखायथ'ला आङो नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोननो देखायगोन आरो आङो नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय नै हासबेन्डआ लागासिनो दायो थ' आङो देखायलांनो नाजासिगोन लोगोफोर नैबे जाबाय काजलगावनि नै गेटआ काजलगाव मार्केटनि गेट बियो ओरैबो हाबजायो आरोना लामाया नेगासिनो आङो दाबो सौफैया बिदिनो बायदिसिना लानांगौ नालाय ओंखायनो गोबाव जायो ओमफ्राय नै आं थागासिनो बरिं मोनलायबाय एसे गोबावानो जाबाय नै लायनाया नेगासिनो आङो दायो दायो नै हासबेन्डआ फैबाय दायो थांगासिनो दायो नै फैफिनबाय ओमफ्राय गाजोल बायदिसिना दरजानि हुक इरि लाबोदों आरोना ओमफ्राय ब्रेड लाबोबाय सफैबाय नै न'आव दायो होनबालाय खारेन्टबो गैया माथो मा दं बे थांजोबखौ मानो गैला मालाय ओंखाम जानो नागिरबाय दानो जाखानोसैनो दानो ओंखाम 7टानि सिगां जायो आरो बेलासियावनो एसे दाहाय टाइमा मिलायनायनि मा खालामनो नागिरबावदोंथाय मिन्थिला आङो Wow, malaysia, mabedi euzana janna gitu nih.
एरग्रायालाय बोरो ना सामसजोंनो एसे एरदो अरजानाय नङा बियो बा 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 नै नै मालाय मास्टार शेफ ओरै हारसिंनिल' आंनो होआ बेना होआ माने बिदि नों गावल' जायो गोथाव गोथाव जि गाज्रिखा बियो लोगोफोर गावल' हारसिं जायो नोङो आं एसेल' होबाय मोननैसो नोंथांमोना मा खालामो कमेन्ट खालामहरदो आरोना गाबोनथ' 15 अगस्ट नङा होमबा आंहा मुभि नायगोन आरो बेबो टाइमा 3:15निखौ 3 to रिलिज जासिगोन नालाय गाबोन दा नायनोसै आरोना सिगांनि पार्ट 1खौहायो मोजां मोन्दोंमोन आरो नायनो सिगांनि जे ओंखारनाय बेखौ मोजां मोन्दोंमोन दाबो नायफिननोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना मा खालामो कमेन्ट हरबानो जाबाय गाबोननि दिनावहायो आंहा मुभि नायगोन आरो बेबो बेलासियावसो फुङावथ' जोंना बे खाथियावनो प्रग्राम जाखायो नालाय थ' बेयावनो मानसिफोरनि थांलाय फैलायखौ नाहरबाय थानोसै आरो न' खाथिखा नुहुरजोबखायो मोसानाय गेलेनाय नुहुरजोबखायो आरोना लोगोफोर आं बेखौ नायनोसै आरो गाबोन सानाव ओमफ्रायो जेब्ला बेलासि होमबा मुभि नायनो थांसै नोंथांमोना कमेन्ट खालाम दे सोर मा खालामो थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बारा गोलाव खालामबाय थाला बेयावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर जा हायो आङो नोंथांमोननो देखायबाय बेबायदिनो आं गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि सिगाङाव फैबाय थागोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै नाय आरो बे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै होला एन्ड लाइक शेयार खालामनानै हो लोगोफोर ओमफ्रायो गाबोनथ' 15 अगस्ट नङा होमबा नोंथांमोना मा खालामगोन गाबोन हायो कमेन्ट खालामहरबानो जाबाय आङो बे भिडिअखौ दिनैनो आपल'ड होनोसै आरोना जास्ट एसेल' भिडिअ लाबाय आरो नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्ट खालाम आरो शेयार खालामनानै हो अननानै बिदिब्ला आङो दोनथ'नोसै लोगोफोर स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामनानै होबानो जाबाय स' थेंक इउ बाय बाय लोगोफोर